बेबाराव मानसिखौ नङा मारुति भेन गारिखौ होदों सारादु। नोंथांमोना खोनादों नुदों एबा जानो मोनदों सुबुं माहारि थैनायनि उनाव सुबुं माहारिनि सारादु। नाथाय गुजरातआव 1500 सुबुंखौ ज' खालामनानै खुंदों गावनि मारुति भेन गारिखौ। आरो सुबुं माहारिनि गेजेराव सोरबाफोर थैबाय बायोब्ला जेरैबायदि नेमखान्थि खालामनानै सासे सुबुंनि गोथै देहाखौ फबनाय जायो, बेबादिनो गंसे मारुति गारिखौ 15 फुट हाखौ जेसिबिजों जावनानै सारादु होयो। मख'जाथावदि थांनाय 12 बोसोरावनो सन्जय पाल मुंनि सासे सुबुङा बायदोंमोन बे गंसे मारुति भेनखौ आरो मारुति भेननि मुंखौ दोनदोंमोन लाखि। आरो सन्जय पालआ गावनि बायनाय लाखि मारुति भेनखौ ओरैनो गारना दोननो हायैनि एबा गुबुननो फाननाबो हरनो गोसो जायैनि थाखाय खमैबो 1500 सुबुं लेंनानै 8 लाख रां खरसा खालामनानै सन्जय पालआ गावनि लाखि मारुति भेनखौ खमैबो 15 फुट हा सिङाव नेमखान्थि बायदियै जोबथा बिदाय होनानै सारादु होयो।